Ani takho kaham buku kaham sono kolomaya faru. Je namun kok tu sai thang ha. Jeng cini bubagrani wancho mungno bus kango bahai ke samung perang lainnya. Cini o bud judo jeng keplai lainnya ni bagai nirok boro ni choh juga kita nangu. Nirok boro ni coba tu nangu.
niro boro ano bu doi keplai khaike chini maharaja bu tei bu phandrak nai jo to chini maharaja ni chongjak candidate 2828 ne jodi chung keplai ungkha hingke chini thung problem chino boro rowani bangui masa tiawnai hachi chung etodin राजनैतिक भावे जों सचेतन करिनि बागै सिलायनि बागै जों जे चिनि मा थाइमालिया हायछि रां पैसा उंखो मिनि लेखा फरायनायनि सुजुग उंखो जों चिकित्सा खायजानि सुजुग उंखो लामानि बेबस्था उंखो बरक जोंनो खायनिसि मुसु जाया आगरतलाव दंगै अरनि छात्राय मिनि कलनिव तमा प्रब्लेम बरक सिया जोंले चिनि पार्टीनि नेताराव जो जे प्रफ्रनो फायो गुरिवै नाय दंफायो बीजेपी नि कुनो नेता आगरतलाव दंनाय जे बरक खायमानाय जात बरक हंके अरफ फाया हायसि जे खायमे जाबो हंके अरफ फायनाय जों माहाय खायनाय किन्तु बरक आरो थाङो सायमेया हायसि बरनि खरां आरो कासया आगरतलाव हंके हानि बावैनि आं सानानि मुसु दिनै निराव बाय मा लायो फेस टु फेस belai ke khatung kha जों ताबोनि जराव चिनि बुबाग्रा न लगेरनि नांनाय चिनि मारि हिंखे आनारस मारि ननि तामसने मटै देखामो मटै ओ चिनव जों मारो लायने जत जे सिनिया तनाय दं विशेष के मकल नु फेर बाहेरनो जों काहा के मा फुनु लायने तानि के खंबो बारबाय ओ मटै किसा सलाय माहेरंगु nge naifro kaha ke nailei botrono bu manale ne जों बुबाग्रा न फारो खेछि बुबाग्रा बु फारा खेछि ते बु दिलेव थाङै खरां कत के सारनाय जों बन लगे तंगो हंके से बाबु आन लगे तिप्रासा आम जनता गरीब तिप्रासा आन लगे तंबायो आसे गोबां आं बरनो याकामाय हि जों बुबाग्रा बु खरां तवै सारागु दिनि जों वानसो नायदि जों बुबाग्रा जों हाजामानि बागै बनि चाबाय नंबाय तंफानो हापं हाथाय गुरि उइ कामि जत जागावनो फाय कायसेन कक्साव थानसा जों तिप्रासा थानसा मांनाय चिनि अधिकारनो जों फाइट खायै आदाय खायमानानाय ओ फाइट ओ सबा ब बैबाय कलायनाय बुलायनाय तंलायनाय हाया जों बडलायनाय शान्ति बाबे थाङै लायो बासावै बरनो जों मा मेसेनाय जे ताबो एडिसि दखल करबो हि हुनाय र सुजा कक साखांके बर चिनि तिप्रासानि जागानो नानि मुचुक दं दिनै और जागा सात्राय कॉलोनी निनी टीआरपीसी कॉलोनी थेलाकों आमचाय चिनि पूरा किला आमचाय ओ जागानो बर दखल खायनि मुचुक दं गे तलक बर पॉलिसी सोनानै नाय दं जे ओ हानो बर कब्जा खायनानि बागै कारण बांलादेशनि तिनि फायो खोना कागज मानाय कागज मा हांके बन उलखे एमएलए नाय मंत्री नाय निनो ऑफिसर फायनाय बीएसएफ फायनाय थुं बरंनाय गेबा चिनि अधिकार बा बरोबा थांसिने नेब्ले केंद्र सरकार जे जोंनो रां रहमानि ओ बांलादेश नि फायनाय रक्सि थुं चाइपे बिले हा गे चिनरो सकफालिया 100 टाका दिल्ली नि रां सकफाइखांके जोंनो मात्र 2 टाका रहौ चिनि एदिसि आमसाइगो 100 टाका ओ 2 टाका हासि दिना असर रां काबांमोन 98 रुपीस आता 90 टाका थुं आइ फातार हानि फायनाय रनि बाङैबो मा बाखांकेबा जों माबरो मानसिनै बा हानि बां चिनि बुबाग्रा साव जोंनो इकोनॉमिक दा चिनि रां पैसा अधिकार राजनैतिक अधिकार जों मानि नांनाय आजके सिचिनर लामा सोनानाय निनि दैनि व्यवस्था खायनाय बीजेपी ताबो स्टेट दखल खाय दङ बर तिनि अ लामा खायनायके खायमाब्ले दैनि व्यवस्था खायनायके खायमाब्ले बरनि यागो सिथुंनि रां मुख्यमंत्री नरसि चिनि अर रां करे गे बर आसुक माने चिनि तिप्रासानो के खायनि मुसुया चिफ मिनिस्टार आसलाय बर चिनि आमचायो हंके फाइबो नायफे खरि खाया दिनै जों ओ जिनिसता मा बुजिनाय मा सालायनाय जे चिनि याफाव खमता तंखांके जों सात्राय कॉलोनीआव जों लामा खायमानाय दैनि व्यवस्था खायमानाय चिनि स्कुल काहाम खायमानाय जों थेलाकों हॉस्पिटल न दैबो काहाके खायै नामाना जों ताबाव रेगा ताङैबो रेगा बिल माया अनेक समायो नन बुरा बुरि बाता ताना हिसाजोना जों बुरा बुरि बाताबो पारि माया हायछि जे बरक साइ बोसोर के माया
जे साइ बस काय रो बरनि लगे तंनाय रो के बावो अमा हाय गोबां मान गतना तंगो जे जों बत्रो नो कहा के नायले ताबक चिन बिसि इलेक्शन बुनाय बिसि इलेक्शन उनफ्राव के जों कहा के बत्रो नो नायै जतनो रो लायनाय हायसि गासो क गोबां सालिया निरक बायतिनि मालाय ब्लैक के खातंखा फाइनाय 12 तारिख दिने मटै सिम्बल रवै जों कप्लाय खायबाय जदि निरानो कप्लाय खायखांके चिनि बुबाग्रानि फानबारनाय बुबाग्रानि फानबारे खांके चिनि जे समस्या तंमानि ओ आम चाइराव खायथाय जों खाय माना गासो नोंथों जत सात्राय कलनि ओ फाइछक फाइजाक सयगरिया बिसिनि जों पूरा सयगरिया बिसिओ जों वार्ड व्यक्ति कायचा चिकन चिकन सबा खायनायनि बागै या परिचयलायजाक बिनि जों अर जागा सात्राय कलनि ओ बहायने अरनि वार्ड जों ताबो program rok pai lekha buskang chong mari no tui nahar mung kaisene जों चिनि बुबाग्रानि वानसौ मुंनो जों बाहायके बुस्कांगो सारलाय मानो चिनि चबानो तैबो बाहायके करा खाय मानो चिनि चबानो राग रवै जों चिनि लैंड राइट्स इकोनॉमिक राइट्स चिनि एडिसिनि एम्पावरमेंट तैबो 125th amendment खायरनानि बागै चिनि चबानो जों तैबो करा खायनाय अमाहाय जों कग मेसेज रो फायखा चिनि अरनि लुकुराव जत खातुं लायजाक साखथार लायजाक बुस्कांगो बरक बाहायनो बुबाग्रानो नु लगेरनायनि बागै गामिनि जे बुसिया तंनाय ताबो फनो चिनि लगे फाया तंनाय न बरक सालायनाय हनै दिनि कक साबलाय सर दूर तो दूर खायतिनि लुकुरावनि बिस हामजों माखा एक्चुअली जों अर जागा दूर तो दूर खाया वार्ड व्यक्ति कायसा चिकन चिकन सबा खायो बेलाय पजिटिव जतनो बुबाग्रानो नु वासोवै लगेरनाय हनै तंलायजाक कारण चिनि तिप्रासा दफानि बागै चबा खायनाय हिंके चिनि बुबाग्रा अरनि गामिनि लुकुराव जतनो सायमाजाक हानिबां ब्लै पजिटिव जत लुकुरावनो चिनि बुबाग्रानि लगेव दं बाक्सा ताव गसार ओ तिप्रासा रक महाराजाना हामिया साय तंनाय रन नोंताम सानामुसुम जे ताव फनो बुसियारनो आं सानानि मुसुबो चिनि लाइबमा फिलैनायदि चिनि लाइबमा फिलैनाय खांके बुसिनाय जे जोंनो हाजानाय जोंनो फियावनि मुसुकनाय चिनि भबिष्यनि बाङै सामों खायनाय प्रेक्टिकली सोबाबो अमस जों बुसि थायखलायो कारण जे ताव फनो बीजेपी नाय सीपीएम नाय कांग्रेस खायनाय ताखुरो ताव फनो बुसिया खोजे चिनि बुबाग्रा चिनि तिप्रासानो जे फियावनानि बागै चबा खायमानि सबा खायै तंमानि न मेसेज रमानि न ताव फनो बुसिया तंखो जे बुसियारनो आं सानानि मुसुबो निरो डीपली वानसोवै नायदि जे फाताहानि फायनाय रक बरक चिनि कोनो दिनो काहाम नायग्लाक ते चिनि थै करिया र चिनि तिप्रासानो फियावनानि कोनो दिनो बरक काहाम नायग्लाक ते चिनि आमचाइनि प्रब्लेम नबो बरक आगतला तंगै जेमन तिनि सात्राय मलसो गामि हाय निनि सयगरिया बिसि हाय अम हाय रगो बरक कोनो दिनो तमा प्रेक्टिकली प्रब्लेम तंग कोनो दिनो बरक सिया आगतला तंगै बरक दि सन्नावो आगतला तंगै नि बरक सामंनो खायनायनि मुसुक जावो हानिबां चिनि आमचाइयो हंके कोनो डेभलपमेन्ट बो सब फैया निनि सामु हामख्रायबो सब फैया हानिबां लुकुराव जोबो साजाया इनके ओ जागाव जे ताबो बुबाग्रानो हाया हय तंनाय नंके आं सानानि मुसुबो नोंनि मकल खलावै नायदि खुंजु फियावै खनाय नायदि ते निनि बख्राव बाय वानसुक नायदि प्रेक्टिकली सामु तांनाय वानसुकनाय चिनि तिप्रासानो फियावनाय हनै सामु खायनाय बसबाबो एकमात्र बुबाग्रा